खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। नैबेयाव फैलायबाय जोङो दायो नै बे जाहैबाय जोङो फैनाय जायगाया रक गार्डेन आरोना जों दा जि जायगायाव फैदों। ओमफ्राय नै दैया ओरैबायदि दुगैनोसो लुगैबाय आङो। र' देखायनो आङो नोंथांमोननो फारसेनिफ्राय साउन्डआनो मोजां खोनाला खोमा। बेरायदो नालाय ओंखायनो नै जायगाफोरा लोगोफोर ओइनो लोगोआ मोनहैबाय। रक गार्डेन होनो आरोना बे जायगाखौ। मोजां नुदोंना नै बे लामा फिसाजों फैबाय जोङो मा मोनहैयो नायनोसै ना अबाव मोनहैखो इयो आब' संगिताया दहायनि दै गबोनायखौ ओइ मेनखौ नुहैगोन खोमा जोङो गिदिरखौ ओमफ्राय नै सिंजोंबो लामा नै बे लामा फिसाजों थांगासिनो जों सानि ओमफ्राय आरो बैजोंबो दङ नै दा बेरायहैगोन र' नै लामाफ्रा माबायदि फिसा फिसाथार बोरैबा सानबा बोरैबा गिनो गोनां बोरैबा सानबा बोरैबा ओमफ्राय जायगाखौ नायनानै मोजां मोनोना मानो होनबा लामाफ्रा फिसा फिसा ना बिराद क्लिन लाखियो जायगाफोरखौ ना मोजांनो औ अ नै ओरैजों मोनफैबाय जोङो नै जों दानि नै बेजों गाहायावसोमोन नालाय दै गनाया ओमफ्राय नैबेजों दैनि मेन माबाखौ मोनहैसिगोन खोमा आंहाबो रुमायहांबाय एसे गोजौ गोजौ दावखोबोगासिनो ना जोङो दायो आथिं रुमायबायनो लोगोआ जोंना बैजोंनो लाबोदों आरो जोंना गारिखौ दानि फैनाया बेखौनो बुङो रक गार्डेन अ बेयाव जिरायनानै बयबो जिरायनानै थाग्रा दङ खोनाबाय नै बेहाय दानि बोहैलांनाया बै गाहायावमोन ना नै दा जों गोजौआव फैबाय जों दानि बैयाव दंमोन आरोना बै दंफां नुनाया नालेंखर बायदि बे सिङाव दंमोन आरोना जोङो बेनिफ्राय नै इनि गनायखौ ओरै मोजां नुबाय माबा दैखौ ओरै बोहैलांनायखौ मोजां नुबाय आरोना बै दंफां सिङावनिफ्रायमोन आरोना दानिया दा जों सायाव मोनफैबाय नै जायगाफ्रालाय जि समायना आयु गालाङोसो बारायलाङो मिजिंबो दंबावो मिजिं
एफा गोजौ गाखोनो हागोन जोङो आं गाखोआहाय गाखोला नोङो आं नायहैथारनो लुबैदों नायना फैथारनोसै नामा आङो नोंनियावनो थादो दा आब'आ सिगाङाव मोनहैबाय आं थांनि र' बेसेबा गोजौखा दा जिरायफैसिगोन नैबेयाव वाव समायना समायना जायगा हादो नोङा एफा गोजौआव मोनहैबाय आब' संगिताया बैनो थाबायलांगासिनो आहाथ' मेंगुजोब्बाय आयौ मा एसे गोजौआव गाखोलांखो नोङो आब' मेंग्लिजोब्बाय आंखो सान्दुंआबो दसेनो गोरसा जाबाय नुदोंना लोगोफोर दसेनो खुवा खुयो दसेनो सान्दुं दुङो मेंगुजोब्बाय आंखो केमेरा लाग्राबो गैला नालाय फैयाखिसै हासबेन्डआबो उनावहा फैसिगोन होननानै ओमफ्राय दा केमेरानि थाखाय खस्थ' जाबाय आरोना आंहा बिराद मानसि फैदों लोगोफोर बेरायनो बुहुद गोजौआव गाखोबोबाय एक्सकिउज मी मा एसे लं लं थांदों नोङो आब' हाला दार्जिलिंनि रक गार्डेन जों बेसेबा गोजौजोंसो फैदों लामाजोंनो फैदों आरो जोङो दानि फैनायाव ओइथिंबो मोनसे दङ नुहुरसोआसै माथो बैनो लामाजों फैदों जों एफा गोजौजों इयो जों बिराद गोजौआव फैबायना ओमफ्राय गेजेर ससेयाव दहाय सान्दुं मोन्दोंमोन ना सान्दुं मोन्दोंमोन नै बेनो लास आरोना बेनो लास माने ओरै थांबा दंबावो खोमा ओमफ्राय नै थौदो थांसै नामा नैजों थांफिनसै फै ओं ओमफ्राय नै बेखौनो रक गार्डेन होननानै बुङो आरोना लोगोफोर दार्जिलिंनि रक गार्डेन आरोना बेनो जोङो गोजौथाराव मोनफैबाय नै बैथिंबो जरना दङ आब' जरना दङ बिथिंबो दै माबाग्रा ओमफ्राय नै बेफोरनो आरोना पार्कआ नैथिंबो नै जग्रा दङ बेयाव दा जिरायहैनोसै दसे
नेपालि ड्रेसखौ माने ट्राइ खालाम आरोना मोजां मोनगोन आरो बेयाव फैनानै बे ड्रेसखौ गानोबा आधुरा नांगोन आरोना बेरायनायखौ ओमफ्राय मोजाङानो मोनदों नै माने बेयावनो मोनखायो आरोना गानहोनानै होखायो जि मोजांनो ओमफ्राय फैदो नै बेयाव बिराद गरम जालायबाय आरोना दसेनो जायगाया ओमफ्राय दायो नै औ गोजौआव एसे थान्दा ना ओमफ्राय नैयाव गरम ओमफ्राय जायगाखौनो जेबो हमना मोना जोङो अबेबा गरम अबेबा थान्दा बिदिनो आरोना ओमफ्राय जों थानाय हटेलावथ' जोङो माबासो जोंना उन्दुखानांदों बिराद थान्दा ना ओमफ्राय नै दायो बे नेपालि ड्रेसखौ थुनोसै ओमफ्राय बेयो माबाल' आरोना 50 रांल' आरोना 50 थाखाल' नोंथांमोनाबो फैबाथाय गाननो हागोन बिराद मोजांखा बिसिनि मानसियाबो बिराद माने गाननो हागोन आरोना नोंथांमोनाबो 50 रुपिसावनो बिराद मोजां गानहोयो आरो बिराद मोजां माने फट'खौ बोरै लानांगौ माने सिखायना होयो आरोना दा आङो खुनिसै बिराद गरमखा बे जायगायाव बोरैबा नुथारदों आंखोना नेपालि बायदि नुवाखैना नुदोथ' मेरे को आंटी नेपाली जैसा देखा है कि नेपाली जैसा है सुरत मिले oh my god नोंगौनो आङो नेपाली बायदि ओंखायनोथ' ब्रा नुखादोंना आं होनाखै होनबा नुदों होननानै सच बोल रही हो क्या सच है आंटी बहुत अच्छा है हम लोग यहाँ पे आके हमको बहुत अच्छा लगा और आंटी ने हमको इतना अच्छा से पहना के दिया वो नेपाली ड्रेस बहुत अच्छा लगा पहन के और लेकिन अभी बहुत गर्म है ना इसलिए ज़्यादा देर तक लोगोफोरनो एबार जोङो नेपालि ड्रेस गाननो थाखाय गाहायाव फैदो बिबार बागान दंमोन खोमा थांनाय जानाय नंला सान्दुङा जा गोसा जाबाय आयु नै दायो जोङो बेराय मेंनानै खानाय सानाय एकदम जानाय मा होनो मम' जानो नागिरदों आरोना नै मम' ओमफ्राय बिथिंजाबो दङ नै बेहा माबा जानानै मेगि ओमफ्राय बेहाबो मम' ओमफ्राय आब' संगिताया मा मेगि बेनाबो ओमफ्राय जोंहा नै मम' जानोसै इखौ भिडिअ लायासैना लादों टेनसन गैया आंनाव बुस्थुक जाजोब्बाय आंना ओमफ्राय मैयानियाबो मार टेस्टि जादों खिन्थु दा हराव जाबावगोन दे सिटखा जाबावगोन दे गागे ओंखामखौनो जाया इ मानसिनावनो जाहैगोन दे नोंसोर जानायनावनो जानायखौ मायदि जाबाय इबो टेस्टि आं जानो खोथाबाय नोंथ' जानो हरबाय आं जानो उन्दुखायाखैना मानसियाबो मोनायाव दाखालिबो जोंना उन्दुखायाखै मारै थानो हादों बिदि गोसा बुरजाया आंना खर' साहैनानै फैसिगोन आं दा आंबो गोथाव संनो रोंगौ गोथाव जादों जानो जाब्रा जाबाय थालै जोंना मेगना आलदायावसो थांलायबाय दे बै हौवानि प्लेटावसो थांलायबाय बिरियानि जोंना गारिया फैबाय नै ओमफ्राय नै दायो जोङो मा होनो बिदिनो जानानै लाबाय आरोना उदैखौ फुस्था खालामबाय मेगि ओमफ्राय आरो मम' जाबाय जानानै ओंखारबोबाय जोङो बेराय अहाखाबाय नालाय मोनसे जायगायाव थाबाय थानो बायोना ओमफ्रायो दायो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो बयबो कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा ओमफ्रायो आरो जों दायो गुबुन मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना दा जोङो हटेलसिम थांग्रोनोसै आरोना जों थानाय जायगासिम ओमफ्राय आङो नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लाबोनो नाजागोन नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम थेंक इउ स' माच स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो नोंथांमोना आरो दिनैनि भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय स' बाय बाय बयनिसिमबो